Rangjali ada ang YouTube channel boy ko boray bay asa kalam boy ba mazai no dong honane ay raja jangang jeng udalguri thono fidang ang pije jane lugideng honai kai jan fiding arna are logesene babaya share deha gajri so oंखायनो babani थाखाय मुलि लानानै थांफाखानोसै आरो लोगोसे बाजारबो खालामसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दे जों दायो जागोन नै लेजिस पिज्जायावहाय आं बेखौ अर्डार होनोसै दायो गाबोन मुलि लांनांगौबा tasty na delicious cow drumstick my favorite one jadi jadi này jadi cha kudu deh mà đấy kamu dong bilang cái đó em chắc cái đó mình nên bị làm không drumstick बेसेबा गोबावनि उनावहाय बनालिजों आंजों बिराद drumstick जायोमोन दा 자. जाखांबाय बाबाना माबा गगा मोननाय मोदोम सानाय ओमफ्राय खर' सानाय गगा मोदोम सानाय खर' सानाय औ जाखांबाय दायो बाबानो मुलि लानोसैलाय नांबावगोन दायो आं बेखौ होनोसै दै लगायना होनोसै बे सिथामखौ मोनबायनाय आंनि ओंख्रिया आं टेस्ट खालामनो हायाखै फाजाखौ खालामहोबाय सासेया खामानि मावना आसि गुरा गासिगोन ना ओमफ्राय नै बेखौ आबौआ हरनाय आइनो हाबायाव बेखौ सुगासिनो दङ साफा खालामगासिनो दङ आरोना नांगौ जानायखाय बाहायनो थाखाय पुरा 1990 ने आइमोननि हाबाया 1990 नि बियो पुराना बिराद 30 years बारलाय लांबाय औ होनि र' दै होनि एम्फौ अरनायखाय हाबाय आथिंखौ
फार्स्टिंना हाखांबाय नै मा नोंनि स्टाइलखौ नायना हानाय दंफां बोराय गावलाबनाय दंफां बोरायखाय ना मानो बोराय जानायु 30 years बारबाय 33 ओइबायसो गावलाबबाय ने गावलाबदों गिनांगौ मोजाङै लासै लासै दायो आङो जोंनि न'आवहाय थाइनैसो नै मोनफ्लेजोबनानै दंथारो आरोना थालिर बेखौ जाला माने जागोन बेखौनो आङो एसे पेनकेक बानायनो नागिरदों बेखौनो देखायलांसै आरोना नोंथांमोननो पेनकेक बानायनायनोसै बांद्राय इनग्रेडियेन्ट्स गैखाया आंनावबो जे दङ बेखौनो इउज खालामनानै बानायनोसै आरोना गासैखौबो इउज खालामला आङो थाइनैसोल' बाहायनोसै आरोना नै हानानै लाबाय आङो दायो नै बेजों स्मेश खालामसै आरोना लासै लासैनो गासैखौबो ग्राइन्डारावबो खालामनो हायो आङो सामसजों खालामगासिनो दायो आं नै मैदा एसे दङ बे मैदाखौ होनोसै होजोबनोसै आं बेखौ ओमफ्राय सिनि जेसेबां गोदै जायो थालिराबो गोदैखा नालाय ओंखायनो बांद्राय होआसै आं सिनिखौ ओमफ्राय एसे बेकिं सदा बांद्राय होनाङा एसेल' दायो होनोसै गाइखेर जों गलायनोसै दानाबा जेब्लासिम मिहि जायाना गलायनाया अब्लासिम गलायबाय थानांगौ आरोना दायो आङो नन स्टिकी पेन लाबाय होनानै लानोसै आङो नोंथांमोना बाटारबो होनो हायो माने अनलि सिथाबैनि थाखायल' आरोना नैबेबायदि फिसा फिसा ओंखारबासो बेलथायनांगौ आरोना दानजाथाखै गोरा जायाखै बाटार होबाथाय मोजां कालार जायो दासिम मोनथाम जाबाय नै साइज पे मत जाओ हाँ टेस्ट पे जाना
नै फारसेथिं साहा बानायगासिनो ओमफ्राय फारसेथिं फिथाखौ बानायगासिनो आङो ओमफ्राय जोबनोसैयानो गैला लास्ट मोनसे बानायबानो जोबसिगोन आरोना ओमफ्राय दायो जों बयबो साहा लोंनोसै ज'यैनो मोनाबिलिनि जोङो मोनानि साहाखौ लोंखांबाय पेनकेकजों बानाना पेनकेकजों माने मा होनो मालपवाबो होनजासिगोन आरोना जोंनि लेंगुवेजावहाय ओमफ्राय जाबाय बिदिनो टेस्टआवलाय थिगानोमोन आरोना शेप आरो नुनायावहाय गोथाव नुवाखैमोनब्लाबो थ' दायो मोनाबायबो ओमफ्राय मोनानि ओंखाम ओंख्रि संनो सम जाबाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै थ' दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय